বছৰ এতিয়াতো আৰু 2টা বছৰ হ'বলৈ শেষ হ'বলৈ গৈ আছে। এটাও কাম হোৱা নাই, এটাও কাম আনিব পৰা নাই, কোনো চেণ্ট্ৰেল গভৰ্ণমেণ্টৰ আঁচনি আনিব পৰা নাই। 1500 কোটি টকা তেখেতসকলে একৰ্ডৰ জৰিয়তে পোৱাৰ কথা আছিলে, আজিলৈকে 15 পইচাও তেখেতসকলে আনিব পৰা নাই। কোনো অনুষ্ঠান প্ৰতিষ্ঠান তেওঁলোকে স্থাপন কৰিব পৰা নাই। BPFৰ আমোলৰ হাগ্ৰামা মহিলাৰীয়ে যিবিলাক অনুষ্ঠান প্ৰতিষ্ঠান এইবিলাক ফাউণ্ডেশ্যন কৰিছিলে এতিয়া হৈ গ'ল। এইবিলাকৰহে আজি মুকলি কৰাৰ ৰিবন ফিটা এইবিলাক কাটি আছে। ক'ৰবা BPFৰ আমোলৰ চেংচন দি অহা যিবিলাক অলৰেডি চেংচন হোৱা স্কিম এইবিলাকৰ ফাউণ্ডেশ্যন তেখেতসকলে কৰি আছে। নিজৰ আমোলৰ পৰা তেনেকুৱা ধৰণৰ ডাঙৰ ডাঙৰ আঁচনি ডাঙৰ ডাঙৰ অনুষ্ঠান প্ৰতিষ্ঠান অসম চৰকাৰৰ ফালৰ পৰাই হওক গভৰ্ণমেণ্ট অফ ইণ্ডিয়াৰ ফালৰ পৰাই হওক তেখেতসকলে আজিলৈকে আনিব পৰা নাই। সেইটো আজি স্পষ্টভাৱে মই কোৱা কথা নহয়, ৰাইজেও দেখা পাইছে। আৰু স্পষ্ট কথা হ'ল এতিয়া আমাৰ BTCৰ ডেপুটি চিফ ডাঙৰীয়া গোবিন্দ বসুমতাৰী তেখেতে BTCৰ ডেপুটি চিফ হয়, তেখেতে নিজে স্বীকাৰ কৰিছে। তেখেতক মই ধন্যবাদ দিছোঁ। তেখেতে মানে সৎ সাহসী মানুহ আৰু সত্য কথাটো তেখেতে লুকুৱাই ৰাখিব বিচৰা নাই। তেখেতে সত্য কথাটো আচল ঘটনাটো স্বীকাৰ কৰিছে যে হয় আমি এই অঞ্চলত আমাৰ চৰকাৰ অহাৰ পৰা একো কাম কৰিব পৰা নাই, একো দিব পৰা নাই। 2টা 3টা দলটোৰ লগত লৈ পেলাই কাম কৰাৰ কাৰণে আমি BTCৰ একো উন্নয়নৰ কাম কৰিব পৰা নাই বুলি যিহেতু ডেপুটি চিফে নিজে যিহেতু স্বীকাৰ কৰিছে, ইয়াৰ পিছত আকৌ মানে তেওঁলোকে যে কাম কৰিব পৰা নাই বা কাম কৰা নাই এইটো প্ৰমাণ দিবলৈ বেলেগ আৰু যুক্তিৰ কোনো প্ৰয়োজনেই নাই। এইটো সিন্ডিকেট ৰাজ जागासिनो दङ, बियो गोदान बाथ्रा नङा। आसामनि प्रिन्ट मिडिया पेपार आरो इलेक्ट्रनिक्स मिडिया बेफ्रावबो गोबां खेब साफायजागासिनो दं, फोसावजागासिनो दङ। आरो सोर नेताफोरनि दैदेननायाव बबे हान्जाफोरनि दैदेननायाव बेवहाय सिन्डिकेटआ जागासिनो दं बेखौबो फुराफुरियै बुंगासिनो दं। बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा सानफ्रोमबो मेगनाव नुगासिनो दं जों भुक्तभोगि बिराद खस्थ' मोननाय बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा BTC ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफोरनि मेगनाव दिनैहाय हाद्रि सारनानै बेवहाय दिनैहाय माने BTC सरकारनि आशीर्बादाव बिथांमोननि आशीर्बादाव माखासे बिथांमोनजों गायसनजानाय मानसिफ्रा नानिफ्राय दाउनिफ्राय दाउदैनिफ्राय अमानिफ्राय मोसौ मैसो लाबोनाय गारि मैगं थाइगं लहा बाला सिमेन्टनिफ्राय दिनैहाय अफेनलि माने फैसा खांगासिनो दं। हाजार फैसा खांदों। बेबायदि सिन्डिकेट जानायनि थाखायनो बेवहाय दिनैहाय बे सिन्डिकेटआव फैसा होनो गोनां जानायनि थाखायनो फिसा बेफार बानिज्य खालामग्रा ना फायखारि दाउ फायखारि दाउनि फायखारि लहा फायखारि मैगं थाइगं फायखारि बेंगलनिफ्राय जायफोर लाबोग्रा दिनै बिथांमोनहा हाजार सिन्डिकेटआव फैसा होनो गोनां जानायाव अनियम बेनि भाबै जर जुलुम भाबै फैसा लाखिनायनि थाखाय बेबायदि बेफार बानिज्यखौ खालामनो बिथांमोनहा दिनैहाय हाला। दिनै औवा ट्राकनिफ्राय गंसेयाव बिथांमोनहा 6000 करि फैसा लाखियो, मालाबा 3000 करि लाखियो। बेबायदियाव दिनै फिसा औवा फायखारिफ्राबो औवानि बिजनेसखौ खालामनो हाला। ओरैबायदि मोनसे बे ओनसोलखौ आरो माने रांखान्थि बिथिङाव जुरुला खालामनानै नाख्रेबनानै गरिब गुन्द्राखौ सिनानै जागासिनो दं। बेखायनो आङो दिनैहाय बेखौ रायजोफोरनि गेजेराव माने गसंनानै आसामनि मुख्यमन्त्रि बिथांखौ खावलायदों थाबैनो बिथाङा बेवहाय बे सिन्डिकेटखौ सोरनि दैदेननायाव जागासिनो दङ, सोर नेताया बे सिन्डिकेटखौ सालायगासिनो दङ BTC सरकारनि जानानै बे नेतानि महर मोखांखौ रायजोनि सिगाङावहाय लाबोनांगौनि थाखाय तदन्त खालामनांगौ। आरो रायजोफोरनि सार्थ'आव गरिब गुन्द्रा फिसा बेफार बानिज्य खालामनानै जाग्रा जोंनि बिदा फंबायफोरनि रांखान्थियारि जौगाखांनांगौनि थाखाय बे ओनसोलाव नैबे श्रीरामपुर गेटनि जे सिन्डिकेट बेखौ थाबैनो बन्द खालामनायनि थाखाय आसामनि मुख्यमन्त्रिया जाहाथे बेबस्था लायो बेखायनो आं खावलायनाय जाबाय। PF हान्जानिफ्राय BTC ओनसोलनि गासै 10टा साब डिभिजन जे दङ बे साब डिभिजनाव जोंहा जिहेतु पार्टी जिल्लाफोर दङ। बे पार्टी जिल्लाफ्राव जोङो उदालगुरिनिफ्राय आरम्भ खालामनानै दिनैसिमहालागै 10टा बे साब डिभिजन पार्टीनि जिल्ला कमिटियाव मबिलाइजेसननि हाबाफारि लानानै जों मिटिं खुंगासिनो दङ। जोंनि दलखौ गोख्रों गोरा आरो रायजोफोरजों अनजानाय आगोलनि दल बायदि मोनसे बे ओनसोलाव गायसनफिननानै फैबाय थानाय दिनावहाय BPF दलानो सरकारखौ जाहाथे सालायहैफिननो हायो बेनि थाखाय जोङो गामि ओनसोलाव रायजोफोरनि न'खर बे दलखौ गायसनफिननानै गोख्रों खालामनायनिनो मोनसे माखासे हाबाफारि लानाय जादों। आरो बे हाबाफारि मथे जोंहा दिनै जिल्ला कमिटिनि
मोनफ्रोमबो जायगायावहाय थांनानै मबिलाइजेसन खालामनायनि प्रग्राम दङमोन बेखौ जों दा फोजोबनो हाबाय आरो बेनि उनाव जोङो जोंनि ब्लक कमिटि जोंनि प्राइमारि कमिटि आरो बुथ लेभेलसिम जोङो जोंनि कमिटिखौ गोख्रोङै बानायनानै BPF दलखौ मोनसे सक्तिशालि दल हिसाबै गायसनफिननायनि हाबाफारिजों दा दलनि खामानिखौ जों लागातार मावगासिनो दं आरो मावलांबाय थागोन